दाना जों नङालै जों पार्टिनिसो होनना बुंबाय बिसोरो अबे पार्टिनि होनना सोंबाय आं दाना माबाखौ पार्टिनि नामखौ खिथानो ब्लड थांबाय बिसोरो এইবিলাক গাড়ী পলাই না দাদা এইটো মানে ধৰিব দিছে যে ধৰি থানাত আনিবি আনি পুলিচক খবৰ দিবি এইটোৱে কৈছে तो खुलुमबाय बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बरायलायबाय लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव जोंनि बिटिसिआव जि सोलिबाय थानाय सिन्डिकेट बा माखासे साप्लाइ खालामग्रा बयलार फार्म बा मैगं थाइगं रोगाग्रा गारि बैफोरनिफ्राय टेक्स लानाया बारा जादों आरो सिन्डिकेट सोलिदों बिनि बागै नोंथांमोननो आपडेट लानानै फैदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नैबे जाथाया जितु माखासे सिन्डिकेट सालायग्रा राजफोर जायफोरा गारिनि टेक्स लाग्रा माने आयेन बेरेखा तो बैसोरनि सासे मेम्बार बा हाजिरा जाग्रा हमजादों तो बिथाङा मा फोरमायदों नोंथांमोननो एसे दिन्थिगोन तो बे जाथायानो जादों जे क'क्राझार पार्कआव लाब्राबुथि नैबे लामायावहाय जाय बयलार फार्मनि बिगोमाफोरा बयलार दैथायहरनायाव बै बयलार गारिखौ लाखिनानै बिथांमोना डिमान्ड खालामदों फैसा डिमान्ड खालामदोंमोन तो एसे नायनानै लाग्रो मा फोरमायदों बोरै जादों जाथाया মানুহ দুটা আছিল মোৰ লগত ৰকি যে ইয়াত দুইজন মানুহ ফটাইছে এটো বুলি কৈছে যে ইয়দত মানুহ বিপি ইয়দত মানুহ বুলি কৈছে নাহলে ওই ৰকি বুলি নাম আছে এটো কোনবা পাৰ্টিও মানুহ হ'ব আপুনি কি হাজিৰা খাই না কি খাই মই হাজিৰা খাওঁ কিমান দিয়ে তোমাক জনাব এটা 500 টাকা দিব যেনেবা 500 টাকা এনেকৈ দিব একটা গাড়ী ধৰিব পাৰিলে এটা গাড়ী কাম কৰিলে 500 টাকা হাজিৰা দিব 500 টাকা নাহলে সিন্ডিকেট চলি আছে এতিয়ালৈকে নাকি লোকেল সিন্ডিকেট নাকি লোকেল নহয় এইটো লোকেলৰ নহয় এইটো বস্তু জেনুইন কথা হয় আজিকালি এই ব্ৰইলাৰ গাড়ীখন আচ্ছা ভাই কওকচোন এইটো যে লোড কৰি আনিছে এইটো কি জিএসটি আছে না নাই গভৰ্ণমেণ্ট টেক্স আছে না কথাখিনি নহলে তুমি কোন হয় ৰকি কোন হয় তাৰ তো পইচা লোৱা নাই না এই যে ৰকি এইটো আপোনালোকে সব জিএসটি সব টেক্স কৰা মোৰ লগত যোনটো মানুহ আহিছে সি গৈছে ইয়াৰ পৰা ঠিক আছে দাদা মোক ৰখি গৈছে মই বঙাইগাঁও গৈছিলো ইয়াৰ লগত সি গাড়ী কিনিব মই তাৰ লগত গৈছিলো মোক ৰাখি কিনে সি গেটত গৈছিল এই টুল গেটত গৈছিল ইয়াৰ পৰা সি গৈছে আচ্ছা ৰকি ফটো আছে না নাই মোৰ লগত ফটো নাই তাৰ লগত আছে ফোন নম্বৰটো আছে আৰু দুটা বড় মানুহ আছিল না অলপ আগত আহিছিল না এই দুটা তো ইয়াতে কাম কৰে ক'ত ইয়াত লগত হাজিৰা কৰে কোন নাই গ'ল না আপোনালোকৰ ক'লো না মই তাক ৰখি এই তো আপুনি আচ্ছা ভাই উইদাউট পুলিচ আৰু কি কয় দায়িত্ব নাথাকা মানুহ যদি এনেকুৱা টেক্স কৰিলে কি ক্ৰাইম হয় জানি না নাজানে তুমি দাদা এতিয়া মই যেনেবা হাজিৰা খোৱা মানুহ মই ৰখিতা মোক হাজিৰা লাগিছে না তুমি ৰখিকে দৌৰি দিব লাগিব আমাক প্ৰথমতে আমাৰ ইচিশ্যন আছে না মইতো ক'লো যে মোক জনে আনিছে সিটো ইয়াৰ পৰা গ'লে আপোনালোকে চাইছে আপোনালোকে গৈ গেটত চাইছে যে গ'লে ঠিক আছে ৰ এক মিনিট আমি এতিয়া ল'ম আমাৰ ফাৰ্ম এছ'চিয়েশ্যন লগত एसे देलाय बुंलाय ओरैनो मा जादोंमोन बहाय आरो मानि थाखाय लाखिदों माने बावहायहाय बे गारियाहाय बयलार लड लाना फैबाय फुटबिलिनिफ्राय दा लाना फैबाय बिसोर लाखिबाय जाहैदों माने आं न'आवसोमोन आं न'आवसोमोन आंनाव फन खालामबाय फैबाय आं बेनिफ्राय माखासे मानसिफ्रा अलरेडि दंखायो ओमफ्राय एसे एनै दावराव दावसि जालायखाबायमोन ओमफ्राय बेनिफ्राय आं एसे सोंबाय आरो बिनाव आङो एसे मोजां सोंबाय दाना मारै होनदोंमोन माने गारिखौ लाखिबाय नालाय ओमफ्रायहाय बेजों आं एसे सावरायबाय आरो ओमफ्राय गासिबो सावरायलायदों ओमफ्राय आं मोजाङै सेरबाय दाना दतमानि सासे लोगो दङ जाबाय दाना फैबाय बियो बै दतमानि लोगोआ फैबाय आरो बिसिना सानै फैदों बिसोरो बाइक स्कुटिजों फैदों दाना बे स्कुटिजों फैनायखौ बुंबाय आरो होमबा नोंसोरबो बेयाव बे सिन्डिकेटआव लिंक दङ होनना बुंबाय आं बिदि बुंनाय लोगो लोगो रायलायासै दाना जों नङालै जों पार्टिनिसो होनना बुंबाय बिसोरो अबे पार्टिनि होनना सोंबाय आं दाना माबाखौ पार्टिनि नामखौ खिथानो ब्लड थांबाय बिसोरो मा पार्टिनिखौ ओरैनोथ' बिसोरो जोंनि इउथ बिपिएमनिसो दतमानि बिसोर जों होननानै सिकिउरिटिजों ब्लड थांबाय जेबो रायलायासै बिसोरो बे गायखौ जों मिथियालाय बेजों होननानै बिसोरो जेबो रायलायलाङासै जोङो एसे रायलायनो होननानै एसे जों होसोबाय जेबो रायलायालासे बिसिबांबा स्पिडआव सालायलांबाय बिसोर गारिखौ खिन्थु बिसोरखौ थिनहरदोंमोन औ आं एसेबो खादोंमोन मानसिफ्रा स्कुटिजों फैनानै ओंखारफैबायना आं सेरबाय ओमफ्राय बिसोरो खिथाबाय
खिथानानै दाइबासिम ब्लक खालामबाय बिसोरो ओमफ्राय होमबा जोङो दिनैथ' मोनजोबखाबाय दा जोङो सरखार आरो पुलिस बिफाननो मा खावलायनो सानदों बेखौ बुंलाय सरखार आरो पुलिस बिफान माबायदि स्ट्रं जानांगौ जों बयलार फार्मारफ्रा थांनानै थानो थाखाय दा जोंथ' लकेल हिसाबै जोङो दा गासिबो जेसेबांनाखि दं गासिबो फार्मारखा दा जोङो फार्मार हिसाबै जोङो बयबो मोजाङै मावना जानोखौ लुगैयो नङा नङा दा मावना जानो लुगैयो नालाय ओमफ्राय बिनिखायनो बे पुलिस बिफान आरो बिटिसि सरखार आरो आसाम सरखार आरो माने बे सिन्डिकेटनि सायाव एसे मोजाङै दायथ' लानांगौ बिनि मेन मास्टार माइन्डआ सोर बेखौ मोजाङै तदन्त खालामनानै हमनांगौ आरो बेखौ जेलाव सोनानै दोननांगौ आंनि खावलायनाया बेनो आरो बेबायदि टेक्स जानो मोना नङा होमबा औ आरो बे जोंनि आसामाव आरो बेबायदि मालाबाबो टेक्स जानो मोना सिन्डिकेट जानो मोना जुदि जोङो बेबायदि सिन्डिकेट टेक्स होबाय थानांगौबा जों माबोरै सोलिगोन साननानै नायलाय बे टेक्स लाखिनाय मानायखौथ' जों फार्मारफोरनावनो दानगोन औ जुदि टेक्स जायोब्ला जोङो फार्म गंसे मा बेसेबां फैसा मोनो ओरैनो जोङो एसेल'सो मोनखायो हाजारल' थाखायो जोंनाव जुदि बे टेक्सखौनो आरो जुदि बे जोंनि फार्मारनिफ्राय दानबावोबा अब्ला जों मा मोनगोन गैया जोंनाव जेबो थाया बेनिखायनो जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट बा जोंनि माबायावनो लकेल बिदि सिन्डिकेटआ बन्द' जानांगौ नङा होमबा औ जोंनि बे सारा आसामावनो आरो बेबायदि सिन्डिकेट सोलिनो मोना जेनुइन मावनानै थ' लोगोफोर थारैनो नोंथांमोना बुजिबाय जे जाय सासे बेक्तिया जायफोरा गुन्डाराज बा सिन्डिकेट राज सालायो बैसोरनि हाजिरा जाग्रा होननानै बिथाङा रोखा रोखा फोरमायबाय नाथाय बिथाङा बबे पार्टिनि बेखौ माने थगायदों आरो खोन्थायाखै स' जायफोरा बयलार फार्म एस'सियेसननि जाय बिथां दैदेनगिरिफोर बा एस'सियेसननि सोद्रोमाफोरा जे बिसोरखौ हमना दोननायखाय बिथांमोना थांनानै नायहैबाय आरो बेवहाय जि सिन्डिकेट सालायग्रा गुन्डा राज बैसोरखौ माने खबर होनायाव माखासे सानै सुबुङा स्कुटिजों फैदोंमोन आरो बे स्कुटिजों फैनाय सुबुंफोरखौ बिथांमोना एमब्रा सोंदोंमोन आरो फंनै फंथामसोल' बा जास्ट 2-3 सेकेन्डसोल' थानानै बिथांमोना ब्लड खारलांदों होननानै बिथांमोना फोरमायदों जे बिथांमोना जोङो पार्टिनिसो मानसि बा इउथ बिपिएफनि मानसि होननानै बिथांमोना ओरैबायदि खोन्थालांदों जाहैदों अब्ला नोंथांमोना बे बाथ्राखौ सानदो जितु साननैसो सिगां जेब्लानिफ्राय जोंनि बिटिसिआव बिपिएफ गभर्नमेन्ट फैदों बिनि उनावनो सिन्डिकेट राज बे सोलिगासिनो दङ आरो बिनि सायाव कुइसन खालामब्ला जोंनि बिटिसिनि आथिखालनि ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्टनि केबिनेट मन्त्रि चरण बर' सार आरो बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा मंडल सार बिथांमोना बुङो जे बिटिसिआव बेफोरबायदि मालाबाबो सिन्डिकेट सोलियाखै आरो बिटिसिआव सिन्डिकेट होननाय डिपार्टमेन्टआनो गैया होननानै बिथांमोना बुङो नाथाय दिनै जों नुबाय जे बिपिएफनि मानसिफ्रा बा बिपिएफनि सापर्टारफ्रा सिन्डिकेटनि नामाव फैसा लानो थाखाय 2 नम्बर खामानि मावगासिनो दङ आयेन बेरेखा खामानि मावगासिनो दङ अब्ला बेफोरखौ बिथांमोना मानो नोजोर होआखै गभर्नमेन्टआ बिनि सायाव मानो जेबो दायित्व लायाखै जितु टेक्स सोलिबाय थायो मैगं थाइगं साप्लाइ गारिफ्राव बयलार साप्लाइ गारिफ्राव बेफोरबायदि मानो टेक्स सोलिबाय थायो आरो टेक्स सोलिसो माने गभर्नमेन्ट टेक्स सोलिनायनि उनावबो आरो माने लकेल टेक्स सोलिबावो बेफोरखौ गभर्नमेन्टआ एसे नोजोर होनांगौ सोरखारा एसे नोजोर होनांगौ नाथाय बिथांमोना बुङो जे बेफोरबायदि रादाबा ओंखारब्ला बेफोरबायदि खौरांखौ मोनोब्ला बेफोरबायदि जेबो जायाखै होननानै बिटिसि गभर्नमेन्टआ थगायना दोननो नागिरो अब्ला नोंथांमोना बिनि सायाव मा कमेन्ट खालामनो सानो आं बांद्राय गोलाव बाथ्रा बुङा नोंथांमोनानो एसे बिजिरनानै कमेन्ट खालामदो